थांनाय बाथ्राफोरखौ हमबाय थाबा जायाना संसारानो जानाय नङा बिदिबा। अ नंगौ नामा? थुमफ्रे थौ न'आव थुदो थु दिनै आंजों थुदो आं नोंखौ लांनोसो फैदों। जालांबाय आरो बेफोर बाथ्राफोरखौ दिहुननोबो नांला साननोबो नांला। थुदो थु थुमफ्रे ओंखारदो दानो थु। ओइ लाजिया नोङो हा? जोंफोरखौ सानसे समाव नांला होननानै होखारदोंमोन माथो। दिनै मानो नागिरना फैखो नोङो हा? बै रांखावरिनि थाखाय जोंफोरखौ होखारहरदोंमोन माथो। मा नोङो बावगारजोब्बाय नामा बेफोर बाथ्राफोरखौ? नोंनि थाखाय जोंफोर खुथुक आलाय सिलाय जादोंमोन जोंफोरसो मिथिगौ। सानसे समाव जानोबो मोनामोन जोंफोर उदै बुंजासे मिथिबाय? नों होखारनायनि उनाव जोंफोर आदा लाहानाव थाहैदोंमोन, आदा जांगिला लाहानियाव। नाथाय बेयावबो जोंफोरखौ सैया खालामोमोन। उदै बुंजासे ओंखामखौनो होआमोन जोंफोरनो आरो ना बेदर जाबाबो सुहाराफोरखौल' होयोमोन। आरो जोंफोरखौ सानसेखालि मैथास्रि बाजैया नानि थाखायनो होखारहरदोंमोन मिथिबाय? जोंफोर एसेबां खुलुमै बुंदोंमोन जोंफोरखौ होखारनाङा होननानै, नाथाय बिसोरबो नों जेरै होखारदों बिसोरबो जोंफोरखौ होखारदों मिथिबाय? ओमफ्राय जोंफोर बिमा फिसा सानैबो साननै लामायावनो थादों मिथिबाय? जेबो मोनजायाखैमोन, दैल' लोंना थादोंमोन। ओमफ्रायसो जोंफोरखौ जाबायसो अनजालुआ नुनानै लाबोदों बिसानि न'आव। बेफोरना गासैबो नोंनि थाखाय जाजोबदोंमोन मिथिबाय? औ बेफोर गासैबो नोंनि थाखाय आरो बै रांखावरिनि थाखायनो जाजोबदोंमोन मिथिबाय? बेफोर बाथ्राफोरखौ जोंफोर मालाबाबो बावनो हाया, थैलांबाबो बावनो हाया। आरो जोंफोरखौ सिखाव खावाखै होननानै मोनथिबाबो नोङो जोंफोरखौ सिखाव खावदों होननानै होखारहरदोंमोन बै रांखावरिनि थाखाय। बेफोरखौथ' नोङो गासैखौबो रांखावरिनि थाखायसो खालामदोंमोन, रांखावरिखौ मोननो थाखाय। होमबासो जोंफोरखौ सिखाव होननानै होखारहरनो हागोन ना? अबाव थांखो दा नोंनि बै रांखावरिया हा? नोंखौ गारना अबाव थांखो नोंनि रांखावरि सनाया? खोब सानैबो गोसो थोलायोमोन माथो, फाग्ला फाग्लि जालायदोंमोन माथो सानसे समाव। दा सोर हौवाजों खारखोमा लांखो हा नोंनि सना रांखावरिया? दे जालांबाय दे नंगौ आंनिनो गोरोन्थिमोन दे। थुमफ्रे आंखौ निमाहा हो। मा जोंफोरखौ एसेबां आलाय सिलाय खालामखांनायनि उनाव निमाहा बिफैबा जागोन नामा? ओहो, जोंफोर मालाबाबो निमाहा होनो हाया नोंखौ। औ मालाबाबो निमाहा होनो हाया। आरो नोङो थांफिन, आं आइखौ हेंगार हरा नोंजों मिथिबायना? आइनि न'आ बैयो नङा बिसो मिथिबाय? नंगौ सानसे समाव बै न'आ जोंनिमोन, नाथाय दा बे न'आसो जोंनि न'। बै नोंनि न'आ जोंफोरनि नंला मिथिबाय? थुमफ्रे जालांबाय बेखौनो मानो दिहुनबाय थायो? आं जुदि बावलांनो हादोंबा नोंसोर मानो बावलांनो हायाखै? एखे मानसै। आं हारसिंथार जाबायलै। थु न'आव थु थुमफ्रे, नोंनो मोजांमोन रांखावरिया गाज्रिथार। ओरैनोबाबो रांखावरिया मार बादुलिखामोन। आंखौसो खामानि मावनो थिनबाय थायोमोन, ओंखाम संनायनिफ्राय ओंख्रि संनायनिफ्राय सिथ्ला सिबनायनिफ्राय थोरसि लथा सुनायनिफ्राय आंखौसो मावनो होबाय थायोमोन। मानो बुजियालै थुमफ्रे, आं हारसिं जाथारबाय। एकदम लांदांदां थानोनो सुखुथारला आङो, जानो सुखुवा, उन्दुनोबो सुखुवा, उन्दुखौबो लांला आं दा। गासिबो मोजाङै उन्दुलांला आं मिथिगौना थुमफ्रे? ओरैबायदि लांदांदां, ओरैबायदि दरसिसो मोनखायो, माने एकदम फाग्ला रखम मोनलायलाङो आङो, एकदम थानोनो सुखुथारा। आं हारसिं थानो हायालै थुमफ्रे। थुदो आंजों थुदो थुमफ्रे। थुमफ्रे थुदो। आंनि सिगाङाव बेफोरबायदि गाबना दिन्थिफैनाङा दे, थां। नोंनि रांखावरि सनानियाव गाबना दिन्थि, थां। मा सानना लादों नोङो जोंफोरखौ हा? माबा जिनिस बायदि सानना लादों नामा जोंफोरखौ? नांगौ जाबा इउज खालामग्रा, नाङाबा गारग्रा। जाबायसे आलाय सिलाय खालामदोंमोन जोंफोर बिमा फिसा सानैखौबो नोङो, आरो आंखौबा खम बुयोमोन। नङि बाथ्राफोरावनो आंखौ खम बुयोमोन। आरो जेब्ला मोस्रोम आगैया गोसाथार लोमजादोंमोन, होमबाना बिबारि आगैया नोंनाव गाबै 10 थाखा फैसा बिहैदोंमोन मुलि बायनो थाखाय। नाथाय नोङो थाइसे फैसा हराखैमोन। आंसो नोंनिफ्राय खावनानै हरदोंमोन बिसोरनो 200 फैसा। आंबो उफाय गैयावसो खावदोंमोन मिथिबाय नोंनि 200 फैसाखौ। आरो आङो खुस्रा थानायबा एसेबां 200 खावामोन, 20 थाखासोल' खावगौमोन। ओमफ्राय नोङो मोनथिनानै आंखौ खम बुदोंमोन, न'निफ्रायबो होखारहरदोंमोन माथो। औ नंमारगौ दे लाइमोन आब', नोङो बेखालि फैसा खावना होआमोनबा, आं मुलि मोनजायामोनबा, आं खिजानि थैगौमोनानो खोना, एसेबां गोसा लोमजाथारदोंमोन। बेफोरखौ मोनथिनानैबो आंखौ होखारहरदोंमोन मोस्रोम आगै, आरो बुदोंमोनबो।
देलै दे आंनिनो गोरोन्थि दे आं हमना लाबाय आंनि गोरोन्थि होननानै नोंसा आइखौ आंजों हेंगार हरना बे न'निफ्राय दानो ओंखारलां मोनथिबायना आइया नोंजों थाङा बुजि मोनदोंना मोनाखै आइया नोंजों थांफाया होनदोंना थांफाया मानो थाङा बेनिफ्राय दाबो थांदो ओंखारलांदो नोङो ओइ थुंफै खेबसेनि थाखाय आंखौ निमाहा होदोलै थुलै न'आव थुदो आं सोरदो थानांगौ जाखो देनाय दा नोंथ' मालाय फिसाजो दङो बै नोंनि जावायसोनि बिनानाव दङो आं सोरदो थानांगौ हा हारसिं थानो हायालै मानसिया मोनथिबायना एकदम लांदां लांदां मोनथारो सुखुथारा गोसोफोरखौ फाग्ला रखम मोनो ओइ खेबसे बुंबा नोङो बुजि मोना ना मायो थाङा होनदोंना आं थाङा नोंजों थैबाबो थाङा hey प्लिज ना थुंफै थौ खेबसे खिनिखौ निमाहा होथारदो ओइ लाइमोन थांनाय सेन्देलखौ लायनाय सेन्देलखौ अय आंखौलाय सेन्देलजोंसो बुमारसिगोन ना माइलि है थांनायानो मोजां जासिगोनलै बेनिफ्राय र' लाइनि र' नोंसोरो सोरजों थाङो थांदो आं नोंसोरखौ लांफाला आयौ जोंफोरखौ लाबा लाफानानै बोरै खालामो खारनांदों दे नोंसोरखौ लांफानो सोरजों फैयो फै थांसै आंहा थुमफ्रे नोंखौ नायना लागोन आंखौ नोंसोर सिनायाखैना मानो सिनाया जानो मोजाङै सिनाय हाखागौ नोंखौ मानसि मार बियो मादै नायनाय जोंफोरखौ लाबा लाफानानै लांफाला नुदों माबायदि मानसि बियो आइखौ लांबाबो बियो आलाय सिलायसो खालामबावगौमोन खोना आरोथ' हिनजाव गदाया फैबा नोंखौ होखारफिनगौमोनसो खोना आयै मोनथिखागौ आं बिनि आखलखौ दे मोस्रोम आगै नोंसोरा मोजांसो जादों थांफानाङा बेजों नोंसोरा आलादायै थांबानो जाबाय थेवब्लाबो मानसिया बेफोरबायदि खालामो सोरबा एसेबां थगायो लाबा लाफानानै आयु एसेबां बिदि खालामथारो होनबा बे नोंसा दादैया फाग्लासो माथा गरमसो जेबो नङा दे आइ उनाव थांनो हागोन फै न'आव जिरायफै मोस्रोम आगै तिल्लु आगै फै थौ होनबालाय गोबावथारबो जाबायमोन लाइमोननि हाबानिफ्रायनो नुवाखैमोन आं नोंसोरखौ दिनैसो नुबाय फै मोस्रोम आगै तिल्लु आगै फै जिरायफै आयु मानसिफोरखौ लांबा लांनानै बिदि खालामो सोरबा आयै फाग्ला दादैया मा एसेबां हारामि मानसिमार नोंसोरखौ लांबा लांनानै बिदि गारबोबाय आरो औलै नुद' जोंफोरखौ फैनो होनाया बिजों आं सानथाराखैमोनलै बिदि नोंसोरखौ गारबोगोन होननानै आइया थांदियाना बेनिखायनो रागा जोंनानै बिसोरखौबो लांफादिया बियो फाथिया दे दाबो जेबो नंला दे लाइन गारियाव थांनो हागोन थेवब्लाबो बेफोरबायदि खालामथारो आरो बिदिबा हेंगार हरथारामोन आङो लागिबा जोंफोरा बेलेग एस्ट्रायै थांगौमोन माथो खालामबावनो आरो आगै मानसियानो फाग्लासो आइखौबो लांनो जा ब्राब्रा खालामथारदोंमोन ओमफ्राय जा गाबखादोंबो नुनानै मिनिनोबो ओंखारदों रागाबो जोंनो ओंखारदों आइयाथ' सेन्देलसो नागिरदोंमोन आयु बेफोरबायदि मानसिखौ ना बिदिनो सेन्देल सोबानांगौ मोना देनाय जोंफोरो बिदि बुंनो थेवब्लाबो आरो मानसियानो गाज्रिथार मोजांबा बेलेग बाथ्रा देनाय मोजांबासो अननाय मोनगौमोन सनमान मोनगौमोन औथ' आरो बिबारि आगै बा जोंफोरखौ जेरैबायदि आलाय आथुनि खालामदोंमोन बेनिखायनोथ' रागा जोङो आङो बेखौ आंबो आरो दा गावगाया मोजांबा जोंफोरजों सनमान खालामजागौमोन ना मालायबा मालायनि बिफाफोरा एसेबां अनखायो जोंहानो आरो बोरै औ लाइमोन आब' जोंहा बाबायाबो जोंफोरखौ जा अनखायोमोन आं दाबो गोसोआव दङ आङो एसे गिदिरमोन ना गावगाया जानो गारै माने गावगायनि भागोखौ जोंफोरनो होयोमोनसो मेथाइफोर जाबा औ मोनथिगौ आं बिबारि नोंसा आयंआ आंखौबो जा अनखायोमोन नोंसा आयंआ एसेबां मोजां ओमफ्राय जोंहा आफाया मानो बेफोरबायदि जानाय माथो बुंबावनो आरो आब' ओमफ्राय आब' मोस्रोम आगैमोना मा खालामदों बिसोरखौ थाब फैनो हो साहा लोंनो नागिरदों र' बिबारि आगै बिसोरो आयु लाइमोनाबो माथो 3:30 जाबाय बिसोरखौ साहा लोंखांनायनि उनाव थाब फैनो होदो नङाबा गारि मोननाय नङा आरो मोनागोन दे थांनो होगोन दे आगै थानो हागौमोन माथो बिसोरो हर दा आरो नोंबो हारसिं जायोना नङाबा बिबारि दिनै थाथोंसै दे बिसोरो जोंहानाव फैथाराबो माबा नोङो लुदुमि आब'खौ लिङा मानो हर थानो दाबा लुदुमि आब'आ न'आव दंना गैया बियो बिबैलानावबो थांबाय थायो र' आब' नङाबा बिसोरखौ साहा लोंखांनायनि उनाव फैनो होथार दिनै माने लुदुमि आब'आ मालाबा मालाबा गैया जाना थायोना बियो गैयाबा आङो सोरजों थागोन आं हारसिं जागोन ना बिसोरखौ हर लाखिनाङा दे आब' नंगौबो देनाय दे जागोन दे होमबा साहा लोंखांनायनि उनावनो थांनो होगोन आं दे आब' फैनो होथार दे नै 3:30 जाबायानो दा 3:30 जाबाय ओमफ्राय बिसोरखौ 3:40 फैनो होथार दे थाब थाब लोंनो हो बिसोरखौ
गोजानथारना नोंसानि लामायाबा 1 घन्टा गाहाम नांगौ। दाथ' आरो एसे थाब मोनाग्रा जादों। 4:00फोराव फैबाबो 5:00सो मोनफैगोन। बेनिखायनो साहाखौ लोंखांनायनि उनावनो फैनो हो आब'। जागोन दे, नै लोंनो नागिरदोंआनो। दे। ओइ मोस्रोम, थाब लों दे। जागोन दे, नै लोंखांसिगोनानो र'। दे फैथार, आं हारसिं ना। औ दे, जागोन दे, दोन होमबा। दे। मानसिया गाज्रिबानो एसेबां गाज्रि थायोनालै। फाख्रा दारिखौ आं थिगसे रागासो जोंनो ओंखारसोबाय। लांबा लांनानै मानसिखौ बिदि खालामो सोरबा, गारबोना फैयो। दाबा आरो गारि मोनगोन ना मोना, बिसोरनिथिंजाय गारि मोनो बेसेबा गोब्राब। लोगोफोर, दिनै आङो बेलासियाव मोनसे भिडिअ हगारबावगोन दे। 3टा नङाबा 3:30आव नोंथांमोना नेबाय थाबानो जाबाय। दे होमबा भिडिअखौ नायलांदो लोगोफोर। आरो लाइक आरो साबस्क्राइब खालामथारदो लोगोफोर, कमेन्ट हराबाबो, जुदि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला। बे जायगाखिनिखौ आं माबा मार मोजां मोनखायो, रमान्टिकनो। फारसेथिंजाय खोलो खोलो सुदेम बार फैबाय थायो। मोस्रोमखौसो गोसोखांलायबायलै आंहा। फन खालामलायनोसै। मा जाखोथाय, माबा मोस्रोमजों सानफ्रोमबो रायज्लायनो मोनाबा गोसोखौनो मोजां मोना। ओमफ्राय रायज्लायखांबा जा खुसि मोनखायो आरो गोसोखौ बोरैबा स्रां मोनलायो। आंल' नङा, बिबो आंजों रायज्लायनो मोजां मोनो खोना। बिबो माथो हरोलै, आं हराबाबो बियो हरखायो। नाथाय दिनै फुंनिफ्रायनो माथो मेसेजबो हराखै, फनबो हराखै। ना बेस्थ'सो दङ ना मायोबा, बेनिखायनो आंबो बेस्थ' दङ होननानै हराखै। फनखौनो हरनि र' खेबसे। माबा मोस्रोमजों रायज्लायनो मोनैखाय गोसोखौ बोरैबा मोनबाय दं आङो। हेलौ, मा खालामदों? आं साहा लोंबाय दङ र'। नोंलाय? नै आंबो जिरायना दङ र'। माथो दिनै खेबसेबो खबर गैया, मानो? माबा आङो लायमोन आब'लाहानावसो फैदों र'। मा? लायमोन आब'लाहानाव थांदों? नोंलाय मानोथो आंनो खिन्थायाखै? माबा एकदम हरखाबनो फैनाय जादों। फैनो होननानै फैयाखैमोन आं। माबा बहुत गोलाव खाहिनि, उनाव खिन्थागोन। ओमफ्राय मेथाइ जायै जायै रायज्लायदों आरो नोङो? गोथावथार मोनदों आङो। एकदम साहाजों जागासिनो र'। हर आंबो जानो लुबैबाय नोंखौ जानाय खोनानानै। नंगौ नामा? फै जानो। खाथिबा थांमारगौमोन आङो। औ, नंगौ। मालाबा जाफैनो हागोन दे, मालाबा फैनो हागोन। औ, जागोन दे, मालाबा लांबानो जाबाय नोंसा आब'लाहानाव आंखौबो। जागोन दे, उनाव फैनो हागोन। ओइ, जोंना दोनथ'नि दे। आंखौ लायमोन आब'आ लिंगासिनो, ओमफ्राय मादैबो दङ ना। आङो एसे खनायावसो रायज्लायफैदों। दे अब्लालाय दे। दे, बाय। उनाव रायज्लायगोन दे। दे बाय। मा एसे जासुलि। दासो गोसोखौ स्रां मोनबाय आङो मोस्रोमजों रायज्लायनो मोननायखाय। आयौ, आंनि सनाया माबा माबि बुंसिदोंहाय, बुजिबो मोना बाबो मोना। बुजि मोनाहाय आइ, नों मा बुङो बबा बबिनो। ओइ बिमा, साहा गांसोदोंमोनलै आंखौ। साहा लोंगौमोनलै। साहा गांदों? दे र' फुदुंनि र'। बिस्कुट दंना गैयालै? बिस्कुट गैया? बिस्कुट माने एकदम जेबो गैखाया। थांनाय बिस्कुट पेकेटसो लायथां दखानाव। आं साहा गोजाबा लोंनो बासोयोलै। हा, नोंनो लायनो हाया होमबा बिफा? आयदाय, खर'खौ सानाय मोनदोंलै आङो, मिन्थिगौना बिमा। बेनिखायनोथ' आं साहा लोंनो नागिरदों। लाल साहा लोंना होबा एसे खर'आ मोजां मोनो। नोंना खर' सानाया हामाखै होमबा दाबो? हामाखैलै बिमा, मानोबा हामनो रोङाखै। होमबालाय आं थांनि र' दखानाव। आइ बांबुलिखौ बिसिनायाव फुथुना दोनथ'नि र'। नोङो नायनो हागोन ना? हागोन दे, थां। आइ बांबुलि, नोङो आफाजों थाथ' दे, आं दखानाव थांना फैनि र', बिस्कुट लायना फैनि। नै कुकुर गथा नै गाबबायानो। आइ गथ' सुप। अय'।
싫던 붕덩을 ang rokan ng banyo ang ay lagay na ano do kepsis puy nu kepsis labaw